बिलिफां सिमाखौ होखारहरनो हानानै गोसोखौ माबायदि मोनखो नों? जेबो नङा। माने आं सानदोंसो मानसिया बहा थाहैखो बेखौसो सानदों आङो। थै जाम्बा बेखौ सानबाय थायो नामा मालाय जेरावखि थायो दिया। नङा माने सानफ्लांदों आङो आंसो बिखौ हाबा खालामनानै गोदाव सोराव खालामबाय नामा। बिमा बिफाबो गैजाया न'बो गैजाया। बै समावबो बिनि आमाइ आनैया बेखौ आंजों हाबा जादों होननानै मिथिनायनिफ्रायनो न'आव थांनो होखायाखै आरो बहा थाहैगोन बेलाय। है बाथो बेफोरखौ सानबाय दाथासै जोंहालाय सानैजों खुसि थाबाय थानो जाबायना। रंजानो बारा थिग नंखायामोन। नायनायावनो जिग्रोद नुथारखायोमोन आङो साननैसो लोगो मोननायावनो मिथिखाथारजोबदों आङो। दे बेफोरखौ बाद होदो। ओमफ्राय जों सानैजों ओरैनो बिदिनो थाबाय थानो ना माबा मोनसे खालामनो? माबा मोनसे खालामनो माने मा खालामनो? जों सानैजों हाबा जायाब्लालाय बोरै बेबायदिनो थाबाय थानांगौ जाखो। आरो हनै नोंसोर गामिनि मानसिफ्राबो जों सानैखौ बिराद गाज्रि सन्देह सानसै। ओमफ्राय नोंना रावबो गैमारा दा? रावबो गैया माने माखौ बुंदों नोंलाय? नङा नोंथ' सिगाङाव हारसिं होननानै खिथादोंमोन ना। नों हारसिं मारखादा? औ आंहालाय हारसिंखाना एफा गोबाव थानानै मिन्थियाखै होनबा नोंहा? मानिथारा दिनै आं बे हिनजावखौ आंनि अननायखौ बुजियाखैना बियो बुसिजोबनानैसो गारगोन आं बेखौ। साला सेराम स्कुटि गोदान बायना होनो नागिरलायदोंमोन आङो अखाया बे दिनै मानिथारा आं बे हिनजावखौ सोबाना हाथाइखौ थाइनै थाल्ला गाहोजोबगोन आं बे हिनजावखौ दिनै। साना नुब्लाबो सानफ्लांबाय थायो। ए मा खालामना दोनदों बावलाय? आरो बे हौवाया सोर? ओंखायनोथ' बिदि जादों ने नों? बे हौवा थानायनि थाखायथ' आंनि फनखौ हमा ने आरो दानहरबाय थायो। हे नोंखौनो नागारथारालां है। आरो सोर नोंलाय? ओइ सोर नों? सोरनि फिसा नोङो खावला सिबला? आरो बिनि मा जायो नों? नोंलाय बिनि मा जायो? ए बोरबोगा दाबो मिथिबावाखैलै बे आंनि हिनजावसो बोरमा। मा? बे नोंनि हिनजावसो? औ आंनि हिनजाव बियो। बेथ' गावनाव फिसाइ दं होनना खिथायाखैमोनलै। अ नोंबो होनबा फिसाइ गैया होननानै लाइन लादोंमोन? नोंखौबो हगारथारादां है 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 सोरनि फिसा बियो दोलाहोजोबनो आङो मालायनि हिनजावजों लाइन लानो फैदों बियो। हगार हगार बेखौ हगारथारालां आगार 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 बेखौनो देन आगारथारालां। सोरनि फिसा बे साला मालायनि हिनजावजों हौवा गोनांखौनो लाइन लाग्रा बे साला सोरनि फिसा बियो आगार हगार। हगारलै हगार हगार नोंबो हौवानि हिनजाव है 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 नोंनि थाखायनो आंहा दिनै मान सनमान जोब्बाय। नोंनि थाखायनो दिनै आंहा मान सनमान सेस जाबाय। साला नों हिनजाव थानो मोना नों बे न'आव खारनांगौ नोंबो। गाबोननो गोदान हिनजाव लायना लाफैगोन आङो। आंखौ निमाहा होदो ना आं बुजिनो हायाखैमोन बेनिखायनो बोरैबा जाफ्लांबाय। निमाहा होफिनदो ना आंखौ खेबसेखौ दासो बिदि सिबिनो रोंदों। गोदोनो बिदि खुलुमनो सिबिनो रोंनायमोनब्ला जोंनि संसारा बेसेबां आलो गोजोन जासिगौमोन। फाग्लि गोनां दे एबारनिफ्राय बिदिनो सिबिबाय थादो आं निमाहा होबाय दिनै।
बिलिफां नों दिनै आंनि गोजान जाबाय नों दिनै आंनि जिउखौ लामा ससेयावनो गोथै होबाय Isma, Isma, बिलिफां Isma, Isma, नों आसाना नों बेफोरखौ मा खालामखो? मा खालामदों बिलिफां आं जेखौ खालामदों थिगखौनो खालामदों जेला आंनि खाफालाव सिन्दुरानो गैलाब्ला बे आसाना थानानै मा लाबमोन मोनबाय बिलिफां आं दिनै थारैनो नोंखौ थारनायनि फिथाइखौ आं मोनमारबाय Isma, नोंनि नखरनि नोंनि आइ आफानि लुबैनाय बायदियै जोंनि मोननांगौ साजाखौ जों दिनै मोनमारबाय बिलिफां नाथाय बिलिफां नोंनि मोखाङा मानि दागो मा जादों Isma, बेफोर गासिबो बेफोर गासिबो आंनि गोरोन्थिनि थाखायनो जाजोब्बाय नोंखौ सिमा दिनै आफानि लुबैनाय बायदि जों सानैनि सायाव
बेफोरबायदि जाथाया जानानै थांबाय। गोजोनसिगोन आइ आरो आफाया दिनै जों सानैनि बिदि जानायखौ नुयोब्ला गोजोनसिगोन सिमा। जोंनि संसार सायाव आइ आफाया गोबां हेंथा दंमोन। दिनै गावसिनि लुबैनाय बायदिनो जोंनि संसारा जानानै थांबाय आरो बिसिनि मेगनाव दिनै मिनिनाया फैसिगोन, खुसिया फैसिगोन। बिलिफां, जोंनि बिमा बिफाफ्रा जों फिसाफोरनि सायाव माब्लाबाबो गाज्रि साना आरो जों फिसाफोरनि सायाव माब्लाबाबो गाज्रिखौ लुबैया। जुदि जोंनि बिमा बिफाया जोंनि सायाव गाज्रि साननाय दंमोनब्ला जोंखौ जोनोम जानायनिफ्राय अनसि अनसि फेदेरबोनाय नङामोन आरो खांबोनाय नङामोन। दाबो जेबो नंला बिलिफां, जों सानैजोंथ' गुबुन गुबुन जाखाबायना, जों सानैजों गावस्रालायखाबाय। सिमा, नों बेफोरखौ मा बुंदों? जों सानैजों गुबुन गुबुन जाबाय? सिमा, नों आंखौ फोथाय सिमा। आं बेफोरबायदि गोरोन्थिखौ खालामफ्लांबाय। आं नोंखौ दुखु होफ्लांबाय। आं नोंनि सेराव दिनै समायबो लाबाय। नों आंखौ फोथाय सिमा। बिलिफां, दा बिदि बुंना मा जाबावनो? बै समा बारलांबाय। दा नों बै समखौ मोननो हास्थायबाबो मोननो दा लुबैसै। नों हाजारखि बुं सिमा, आं नोंनिफ्राय गोजान जानो हाया आरो आं नोंखौ नागारनो हाया। जों दिनैनिफ्राय मोनसे गोदान मिजिं सुजुनानै संसार जालांनोसै। नों आंनि सायाव फोथाय सिमा। नोंनि खुगानि रावा रावल' जानानै थायोब्ला, सिगांनि बायदि नों आंखौ खालामफिनोब्ला आं मा खालामनो? नोंनि समाय सिमा, आंखौ फोथाय। आं बेफोरबायदि गोरोन्थिखौ माब्लाबाबो खालामला। नंगौ सिमा, आं बेफोरबायदि गोरोन्थिखौ माब्लाबाबो खालामला।